Vendor ready tadi. Kombinasi mana nih bagi kamu? Serius? Kayaknya. ठीक है सब ना सब बड़ो का तो अच्छा नहीं लोग प्रोग्राम चेंज होगा तो अंकल तो करोगे इसमें ये चुंगे होने से जो nomor oleh ada Bono puila, जों bono mau kembali खायनो हांखै जों बेसाक राग मांनाय जोंनि एनार्जि जों मा बारायनाय इम्युनिटि मा बारायनाय जेब्राव दुर्बल जेब्राव इनि गुजुमा गोनां बक सामा गोनां का बरं के दाइति गफाव सरि दुर्बल के दाइति रं साव सरि करा के आ कोरोना भाइरास केते मंग थां तै थांबयो प्राय 70 फेमिली समाकेन गादारनिया प्राय 200 फेमिली गतै रांगामुरा रांखलपाराव 200 फेमिली जों बाक्का अब चिनि पार्टीनि सिद्धांत चिनि बर गोबांमा दं सिगु अजरागो प्राय 3 मास हाइ थांगा लकडाउन काम कासमालिया गति सिउ चिन पारमबराव बलाय बिरमान को फाइथंबायसा बर वासगुइ